नै आंना बिजाव जालिफोरा आंजों ओंखाम ओंख्रि संफादों आरोना जमानो लोगोफोर। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो दायो गामियाव थांगोन आरोना लोगोफोर। गामियाव बन सिनगोन, बिनिफ्राय खारैबो जिरगोन आरोना लोगोफोर। बना मैया हासबेन्डआ मानसि लिंहरनानै हानानै दोनखादों दंफांखौ। ओमफ्राय जोङो दायो थांसै। ओमफ्राय नै आं फुङाव दायो न' सिबनानै लाग्रोनोसै आरोना। बिनि उनाव एसे सुनांगौ दङ, ओमफ्राय सुनोसै। ओमफ्राय दायो थांसै आरोना लोगोफोर। जों गासिबो थांजोबगोन गामियाव। ओजोंहाय दिनै सावरि लिंदों नालाय, ओमफ्राय हजोंहाय संहैनांगौ। ओमफ्राय नोंथांमोन नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। आं दायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै, आंजों नायफालांबाय थादो। नै गाइखेर साहाया गोदौबावाखै। मैया गामिनिफ्राय लाबोनाय गरसि, मोनायावबो जादों एसे। मोनायावबो जादों बेखौनो। ओमफ्राय साहाया जाबाय आंना। बाबाया हाथायाव थांनो नागिरदों आरो दिनै रबिबार नालाय, रबिबार बाजार। ओमफ्राय दायो गामियावबो सावरि दं नालाय, खरस लायनांगोन आरोना बेदर आरि। ओमफ्राय थांनो नागिरदों। ओंखायनो साहा फुदुंनो आइया मामिखौ लानानै बै दैमा बोरिया जों दाख्लै बेरायहैनाया बिथिं बेरायहैदों आरो। मामिखौ लानानै बेरायनो लिंबाय थायोना बियो। बे बाबानो साहा फुदुंदों। नै गेन्द्राया ओंखाम ओंख्रि संदों। नायनि र' दा मा संदों। बाबानो साया। नै मामिनि केसरिया, बेखौनो नागिरबा मोनलाय लायाखै आंहा। ओंखाम, बे ओंखाम दायो गामियाव सावरिनाय जोंहा अनला ओंख्रि संगोन नामानो। ओमफ्राय अनखौ सोमहाय देनानै लांखानोसै, जोंहा मेचिनाव देना लांखानोसै। दायो संनोसैल' गामियाव। लाबाय बाथोन, थाव, आलु, सामब्राम। नै आइया फैबाय। सामब्राम लाबाय, आलु लाबाय। नै लाखाजोब्बाय। जा ओंखारखांबाय। दहायनो ओंखारखांदों आङो। जा थांसै। नै गेन्द्राना मबाइला सब लाखाजोब्बाय। बेदर, सामब्राम, थाव, बानलु, संख्रि, थाव माबा माबि देनानै लाखा, बानलु बाथोन देखालायबावबाय, अनाबो देखानाय। थांनानै संहैसैल' अनला ओंख्रि। बयलार बेदर लाखाबाय, गारियाव सोजोबखाबाय ना गेन्द्राया बेदरखौ। अमा बेदर लादो, ओमफ्राय बयलारबो। अमा बेदरबो बयलारबो गारियाव सोजोबखाबाय। दायो संहैसैल' गामियाव। या जाहैसै, या या या। मस्तिनि। नै जा थफ्लाया मादिनि र'। देलायखांबाथाय दसेबो थाखाया। आरो हास्लाबथारा। आसुरितसो बे गथ'आ। आयै फैदो। थांसै। हाबाब गथ'आनो देलायखांबाथाय जि दसेखौनो थाजाथाराहाय। आरो होनखायो। आंहाबो सेन्देल गाननांगौमोन र'। सेन्देल लायग्रोनि र'। जियाबो दा गोलैनानै थाजोबा गैलाहाय। फुङावनो सुखाजोबखादों, जिखौबो सुस्रांखाजोब्बाय। ओरै गेन्द्राया ओंखाम ओंख्रि संबाय, आंहा जि सुबाय। आयै जि सुबायनो गोलैनानै थाबायलै मोनसे थैखाबायहाय। आयै मा जाबावनांगौ जाखोहाय। जों दायो थांग्रोनोसै। गथ'आ थांसै जोङो। ओइ आइबो थांगोन आरोना, खारै जिरनायखौबो लाफादों। खारैबो जिरगोन लोगोफोर। नैबे आइबो थांगोन, बै दैमागुरिनि आइ बियो। मोजां थाबाय। मोजां थाबाय थादे। ओइथिं थां मामि। थाबायलाय। आइ फिसा। लासै रा। लासै होसो दाउखौ। थाबाय दे। नैबे दाउ बयलारजों अनलाजों, ओमफ्राय नैबे अमा बेदर संनोसै। नै खान्था जानबाय। नैबाव लाब्रा आलु। नों मा होनो? जों लाब्रा होनो हाया। ओमफ्राय बिसिना मा होनो? खालि लाब्रा। आइमोनना खालि लाब्रा होनो। नै बेहा माबानि, नोंसिना मा गामिमोनलाय? दिखियाजुलियावबो लाब्रा होनो, आंबो लाब्रा होनो। ओमफ्राय आइमोननियाव खालि लाब्रा होनो आरो। जानग्रोनि र'।
Aja masih kenapa? Iya, dia rampan masih. Oh, dia tuh mau kemana? Hah? Dia tuh mau hana lagi. Dia mau apa tuh? Dia mau beli. Kau nih punya saya ban saya. Ya sih punya nangger nama saja. Kami bayar kan tuh mungkin sendiri sahaja. Wah, sekian ni selesai sekian, bibu tua kema. Omaya mana alu ada kena isaha. Dikia Julia. Nungsina ma Juli? Nah, bisa jadi saksi bawa. Panbari? Oh, betul Panbari. Nungsina bawa nua. Saksi goजान, ओमफ्राय आंनासो गोजान. जोंनानो गोजानथारलै. नै दा दिखिया जुलि आंना चिरां. ओमफ्राय अबाव सोनाबजा जादों सासे. क्लाहा बेदर संनाया. नै अनलाया. मेगनानो फुथायजोबलायबाय, उखुन्दैखौ जि खुयो. अमा बेदरजों आलुजों. नै बिसोर सानैया नायग्रा. नै बिसोर सानैया आंनिनो बिजावजालि आरोना लोगोफोर बाबानि बिदा फंबायनि बिजामजो गोजा सासेनि ओमफ्राय बेहाबो दिखिया जुलिनि आरोना ओमफ्राय आंजों संनायाव संफाजोब्बाय आरोना लोगोफोर जमानो Ini mah sini. दैया इखांदो माइरं सुबाय जानि ओंखाम संसैलाय एबाराव फोसाबनानै दोनलायबाय खिथिकनि दैखौ ओइ जोंसिनदों बनखौ र' दा बन सेंग्राफोरखौ लायगोन र' जोंहा रान्दिनि लाब्राया जोंना दहायनो मोनदों लाब्राया ओमफ्राय नैबावहाय था रुदों नैबाव था रुदों था जायोनो इयाव मा दं ए बुटसो इयावलाय नै अनला ओंख्रिया कालारखौनो मारिबासिनो थादो जोंनिया गोजा जानांगौथ' आरो बाथाबारियाव हासुं मोनसिगोन एबाराव गेन्द्रा हासुं बानायदों औवानि हासुं बरमायाव मोनसे जोंहा बरमायाव दंखायो रहानि ओंखाम संसै नैबे देन्जा गिदिरखा दाख्लै बरमायाव जों बायनाय खान्थाया बेनो खोमा बेनो 1100 ना बेसेबांबा लादो 1100 मोन दे 1100 औ 1100 लादों देरद्रायदों मानो गोदोद्राय जानांगौ नैबाव अमा बेदर ओरैनो बाबाया बन सिनानै मेंबोलायथारबाय अमा बेदर एवनानै आयै फिसा थारुनाया नै जानोबा गुदुं गुदुं
मिथिया ओइ खारै जिरग्राफोरखौ दासो नायफिन टाइम मोनदों आंहा ओइ नै खारै जिरग्राफोरा नै खारै जिरग्राफोरा नै जाखांबाय नै ओरैजाय जिरगो गिदों आयौ खारनानै थांबाय हनै गथ' दे लागाव मोजां मावनानै देखायखा जाबाय दे नै खारै जिरग्राया ओरैबो सासेबाव Đây là cậu. Geli tar geni tarau. Sekarang ngah sana. Ai ơi. ओमफ्राय जोंना संनाया मोनखांजोब्बाय आरोना लोगोफोरा ओमफ्राय मोनखांनानै दसे खारै जिरग्राफोरखौ नायबाय जोङो ओमफ्राय जोंहा माने संग्रा आरोना बिजावजालिया ओमफ्राय बाखिखिनिया बन सिनग्रा ओमफ्राय सोरबा खारै जिरग्रा आरो ओमफ्राय जोंहा बिजावजालि साथामजों संग्रा आरोना लोगोफोर ओमफ्राय नै संखांनानै आरामसे सिबस्रांजोब्बाय बिजावजालियाव जि मावफाबायहाय आंना अन्थाव बाथावनो ओमफ्राय जों दायो ओंखाम खुरनो रेडि खालामबाय आरोना लोगोफोरनो एसे जायगाखौ सिबस्रांजोब्बाय जों दायो खुरनोसै बिरेंसियाव सौदाव फैगोन दै हुगारबायमोन हाया बेखौ हुगारदो खारा हुगारबाबो दा मानलुजोबथोंसैलाय दे ओंखाम जादो सिख्लाफोर नोगोर बेदर बिखाबाय बियो खनथाम जासिगोन एबाराव बेदर लानाया दे जाना हो जालाय अ जाना हो थां फिनो ओरै दाउखि दं मा दाउखि जानोसै आनालाय आब' नै आना मटरालाय खारोसो जानोसै थोरसे ओमफ्राय न'बाय जिरायगोन दा खामफ्लाया नै जोंहा दा बिजावजालि साब्रै जाबाय आरो एबाराव लोगोफोर ओमफ्राय जों दायो ओंखाम जानोसै आरोना बिसोरखौ जाखांहोजोब्बाय ओमफ्राय जोङो दायो बिजावजालि साब्रैजों जानोसै आरोना बाबानि बिदा फंबायनि गासिबो जोब आरोना लोगोफोर आलदा जोब आरोना जोङो साब्रै बिदा फंबायनि बिहामजो सासे ओंखाम जाखांजोब्बाय गासिबो खामानि मावग्राफोर बन सिनग्राफ्राबो खारै जिरग्राफ्राबो जाजोब्बाय ओमफ्राय आंना बिजावजालिफोरा खामानि मावग्राफोराबो आंजों मावफानायफोरा न'आव थांबाय आरोना मोनाबाय नालाय न'आव एसे खामानि थायोना बे मावहैबाय आरोना ओमफ्राय आं दायो मामिखौ बाग्रासो लायनो थांनि र' बन सिननाया आमानो दे सिना हो एसे दाना हो एसे ग्राम गोलावा मोननै जाबावगोनसो आरोबाव जादो गय नै बना बिथिंबो दङ नै बिथिंबो सिनग्रोदों बिस्रा गुबुनाथ' ओरैनो थाबाय थायो सिनाबो खामानि गैया बे बनखौनो सिननो रोङा आं गाबालायनो नै
ओरै सिनदावदों नै इथिंबो रानजोबसिगोन बे आरामनो बैथिंबो सिनदो इथिंबो ओइ दादानो दादानाय खोनायाखै नोङो ना मामि दादा दादा दादासो इयो दादा आंहा जोब्बायहाय खामानिया संखांबाय जाहोखांबाय अमा थोबगोन अमालायनो एम्फौ थोबगोन ना बेयाव एम्फौआनो बेखौ जायो ए आंलाय सानदों एम्फौ फिथोब थोबनो होमबा इन्दिखौ नाङा दस' ना ए आइयाबो न'आव थांसिगोन एम्फौनो लादों एम्फौनो नै बिथिंजाय बनखौ सिनखांबाय आरोना लोगोफोर बेलासिबायबो नालाय ओमफ्राय दहायो आंहा बन सिननायाव भिडिअखौनो लानो रोङासै ओरै ओंखाम ओंख्रि संबाय नालाय ओमफ्राय दायो सिनखांजोबनानैसो एसे लाबाय आं नै लोगोफोर फैबायब्रा आइया फैनानै बिलाइखौ बोखारगासिनो दङ दे थांसै मोनाबाय न'आव थांसै जा अफ